हाय आंबो मा जानला सानलाबायलै बेलाय आंनि हाबिला माबोरै जानो हानो आंनि हाबिला गुवाहाटीयावसो दङ बेलाय आंखौ मानो नंखाय बुंनो बे आंनि हाबिला नङा दे गुबुनसो मा जाखो आदा आब'खौ हस्पिटालाव लानानै थुहरनानै थुनारा गारि मोनाखै र' लांगोन माबा गोसोखौ उसु गुदुं मोनबाय दंथारो बे माबा राजा नोंसिनि आब'आ आगोल रुवाथि थायोमोन नामा रुवाथि थायोमोन बेसेबां बैसोनि नोंसिनि आब'आ मोनथिया आङो बेसे बैसोनि आब'आ रुवाथि थायोमोनथ' र' आब'आ रुवाथि थायोमोन आगोलो बेनिफ्राय माबा बिजा बिमानैया बुनानै हरदो बिलाय मानसियालाय रायज्लायबायल' थासिगोन ना मानसिखौ हस्पिटालसिमबो लांगोन माबा सिआइडि अफिसार बायदि सोंबायसो थाबाय माथो पुलिसफोर बायदि दे लांगोन ना लांला नोंलाय मदद खालायगोन ना खालायला मा खालायगोन खालाया मा सोंला सोंदुं खालायबाय थायो मानसिया बेसेबा सिरियास हस्पिटाल लांथारनांगौ दा जोंहा बेयावनो बेसेबा सम थांबाय दालागै बै ससे सहैसिगौमोन नोङो लांगोन लाङा खालायबाय थादों लांगोन ना लाङा बेमारिया हस्पिटालाव रागा जोंलाय लांबाय आङो फंबाय गाज्रि मोननाङा माने रागा जोंलाय लांबाय आङो दे लांगोन ना लाङा थारमाने लांगोनबा लांगोन लाङाबा जों थांसै उफाय गैला आरो औ लांगोन थौ आं उसुखुथु मोनथारबायलै मोखांखौ नायथारसै आं हाबिला नामायो रुवाथिबो थायोमोनबा आरो बेयाबो बिमानिया दंमोन बुला बुसि खालाय होनना बुंदोंमोन हाबिला सोनार खोमा नायथारसै आं औलै बाबु रायज्लायबाय थानायनि सम गैथारला गथ'आ इमारजेन्सिथार दे दा जोंफोरनि दायनि थाखायनो गथ'आ दा जिउखौनो खोमालाय लांसिगोन दे माबोरै लांबा लांदो थुदो हाबिला नों मार हाबिला नों मा बेबायदि माबोरै जाखो हाबिला नोंलाय माथो गुवाहाटीयावसो दं होननानै बुंदोंमोन हाबिला नों मानो बेबायदि जाखो माबोरै जाखो हाबिला नों माबोरै बेबायदि जाखो नों बे जायगायाव माबोरै सफैखो हाबिला नोंलाय माथो गुवाहाटीयावसो दं होननानै बुंदोंमोन सोर सेंग्राया बुखौ नोंखौ हाबिला बेफोर माबायदि जानो मोनखो हाबिला आंनि हाबिला बे हुस फैला नामा हाबिला नों आब'खौ सिनायखायो नामा औ राजा आं नोंसो आब'जों रायज्लायबाय थाखायो आगोलनिफ्रायनो सिनायखानाय हाबिला गोबाव जाबाय सोर बेबायदि खालामदों आंनि हाबिलाखौ थौ माबोरै हस्पिटालाव लानांगोन बेखौ नङाबा माबा जागोन आंखौ गारना थांनाङा हाबिला बे सेंग्रायालाय आंखौ गारना थांनाङा मा बुंलाबायखौलै जेबो जाया नों हाबिला जेबो जाया नोंखौ हस्पिटालाव लांगोन जोंफोर नों जेबो जाया बोराया सिरि जानानै दं माथो जेबो एंगं जेबो खोनाथाराखै थैनासो थाबाय नामा आयै थैथों मोजांसो थैब्लाथाय बे सिथ्लायावनो फबना दोनगोन सानैजों लोगो नांनानै बोराया थैथों बे फाफि बोराया थैखासिगोन बियो साननैसोनि उनाव थैगोन बियो मोनजायाबानो मोनलोङाबानो मोनलोंखायाखैबो मोनजाखायाखैबो ना थैखासिगोन बियो बारा सान गैला बिना गाबोन समफोरनो थैगोन बियो थाथों दे थैबाय खोमा आयै फिसानि मैयानो थैदों खोमा मोनाबायसो खोमा बियो बोरायखौथ' नायनि थैबायबा फबना दोनखानोसै दा नायथ'आ र' थाथों थैबाथां थैदों माथो जाथों रावबो फैखाया जोंनाव आरो दा ओरैनोबाबो थैदोंब्लाबो बेखौ जोङो सिथ्लायाव दिहुनखानो हाखाया सोरबा फैनानै नुलाबायबा सानथिं बानथिं हरावसो फबनांगोन बे थैदोंबाबो जेरै मावनाय एरै फिथाइ नुदों गाज्रि मावनायखाय गाज्रि जाजाबाय दा जोंफोरा जेबो फाब नांखाया बेखौ बुथारबाबो बेनो दै लोंहोआबाबो ओंखाम होआबाबो जोंहा जेबो फाब नाङा बे फाफिखामोन नालाय बियो गोबां मानसि बुथारबाय बियो मोनथिबाय औ बेफोरबायदि गाज्रि मानसिया बेफोरबायदि गाज्रि आखलनि मानसि फाफि मानसिफोरखौ बुथारब्लाबो फाब नांखायानो मालाय बेफोरबायदि मानसिफोरखौ बुथारब्ला पुण्यसो जायो आयै औ पुण्यसोथ' र' दा जोंफोरो बेखौ बुथारनानै पुण्यसो खालायगासिनो फाब नङा पुण्य जोंना सान्ति जागोन जोंफोरो बेनिफ्राय बे हाला बोराया रावबो गैया नामा मानो गैया फिसाज्ला दंमोन ना बक्सि बिसोर लोगो नांनानैनो आंखौ माबाहैदोंमोन ना बिसोरो आंखौ खिथेब खालाम माने मेगन माबानाया बिसोर फिसाज्लाबो दंमोन आरो थैबाय केन्सार बेमार जानानै जेलाव दंमोन अ जेलावसो थैदों थैयाबा माथो बुंगौ जेरै मावनाय एरै फिथाइ फिसाज्लायाबो गाज्रि मावनायनि केन्सार जाना थैबाय दा बिफायाबो जोंनि आखायाव थैसिगोन मा खोथा जाखो बेलाय मा रनिया दाबो सफैयाखै आंलाय माथो सफैनासो दंसो नामा मानसिया मा दाबो सफैयाखै बे दहायनिफ्रायनो खिन्थाबाय आङो थाब फै होननानै दाबो सफैयाखै बे माबायदि गथ' मारहाय बियो गारि हामा जादों बिमाया नेगासिनो होननानै बुंबाय थाब फैनो थाखाय मा बाथ्रा खोनासङाहाय बेलाय गथ'आलाय मा दासिमबो सफैला बियो रागासो जोंनो ओंखारो मोनसे फंसे बाथ्रा मोजाङै खोनासङा फै होननानै थाब फै होननानै बुंखादों गारिया गाज्रि जादों बेबायदि लामायाव बेबायदि जायगायाव हारसिं बेबायदि दरसे दरसानो सिनाया मुवानो थाब फैनो रोङा बियो बिमानि फारसे अननाय गैया बिया फैनो हाया नामा बियो थाब
गथ'फोरानो माबोरैबासो गंग्रा जातनि जेब्लासिम खुगानिफ्राय रागा ओंखारा जेब्लासिम राया अब्लासिम बाथ्राखौनो खोनासंनो नागिरा मोजाङै बुंबाय थाबा बाथ्राखौनो खोनाया रायब्लासो एसे खोमा नाङो क'क्राझारनिफ्राय आधा घन्टानि लामा बेखिनि जायगायाव एसेबां गोबाव लायो नामा बिहा एसेबां सम लायो फन होननाय बुस्थुआबो नांला दा नेटखौनो मोनला माबायदि नोमफाखर जातनि जायगा बेफोरलाय मा जायगा बेफोर बेकवार्ड जायगा सोर थायथा बेफोरबायदि जायगाफोराव नेट नाङा मुं नाङानो हाबिला डाक्टर आंनि हाबिलाखौ बासाय डाक्टर हाबिला नों जेबो जाया आं मिथिगौ नों मोजां जागोन हाबिला डाक्टर सरि हाबिला आं नोंखौ मदद खालामनो हायाखै सरि मा जानाय नोंनि जिउआव नों आंनो मोजाङैबो खिन्थाया बेफोर मा जाखो सोर बेबायदि खालामनो मोनखौ नों आंखौ मानो थगायनाय गुवाहाटियाव दं होननानै बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा नों मानो थगायनाय आंखौ हाबिला डाक्टर बे सेंग्राया हाबिलानि मोजां मोननाय नामा माबा बयफ्रेन्ड बायदिसो गाबदों माथो मा जादों डक्टर सार नैबे पेशेन्टआ एसल केस हुस गैया मानसिया बेहुस जानानै दङ आंनि हाबिलाखौ बासाय डक्टर सार एसल केस सेंग्रा सासेया बुदों आंनि हाबिलाखौ बासाय सार औ सार गोबावमानि जाबाय मानसिया दाबो हुस गैया 2 घन्टा 3 घन्टा जालायलांसिगोन सार माबा मोनसे खालामनोबाबो बासायथारदो पेशेन्टखौ एसल्ट केस बुलायनाय केस बेबायदि केसब्लाथ' पुलिस केस जागोन एफआइआर खालायग्रोनांगोन पुलिस एफआइआर केस सार बेफोरखौ खालायनानै दा सम गैया जों उनाव खालायगोन दा हाबिलाखौ माबोरै ट्रिटमेन्ट खालायग्रोदो सार बेफोरखौ उनाव खालायबाय थागोन सार माने बेफोर पुलिस केस जायोना बेबायदि नायनो हाया पुलिस केस माबानांगोन नोंसोर एफआइआर खालामथारनांगोन मा एफआइआर बेफोरखौ मानसिनि अबस्थाखौ नुवाखै नामा सार नों एफआइआरआवदि नांथाबना दोङो मानसिखौ बासायनो गारै माबोरै आं नोंथांनि आथिं हमदों सार हाबिलाखौ माबोरै ट्रिटमेन्ट खालाय मानसिया इमारजेन्सि जानानै दं थैहां अबस्था माबोरै एफआइआर सेफाइआर बेलाय मानसिखौ ट्रिटमेन्ट खालायग्रोनांगोन मानसिखौ नायग्रोनांगोन डाक्टरा बिनि उनाव गासिबो लासै जागोन नङाबाथ' नोंसिनि एफआइआर सेफाइआर बेफोरखौ नायनो मानसिया थैलांगोन माथो जेबो गैया दे डाक्टर सार होननानै बुंदों सनमानाव नोंसोरखौ सनमान खालामनाय जोंफोर मिथिबायना सनमान नोजोरजों नायो मानसिखौ बासायो नोंसोरो दा बासायनायनि सम माबोरै हाबिला नाय नङाबा बे बडिखौ ओरैनो बानायगाराखै आङो र' धैर्यम जागोन र' नार्स इमारजेन्सि पेशेन्ट फै मानो थगायनो आंखौ हाबिलाया गुवाहाटियाव दं होननानै गामियाव थानानैनो सोरनाव थायो बियो मा खालायो बेयाव मानो आंखौ थगायदोंमोन बियो गुवाहाटियाव थायो होननानै र' आं दिनै फुङाव रायज्लायदोंमोनथ' आङो हाबिलाजों बियो रायज्लायनायखौ मा हमनोनो हाला आं मानो थगायनांगौ दे हाबिला नोङो आंखौ मोजां मोनोबा नों मानो थगायनाय मानो नों गुवाहाटियाव थानानै मालायनि न'खराव खामानि मावदों होननानै एसेबां गिदिर एसेबां बेबायदि मा नंखाय बुंदों नों आंखौ मानो बेबायदि नंखाय बुङा नों आंखौ मोजां मोना नामा हाबिला बेनिखायनो आंखौ बेबायदि नंखाय बुंदों नों गुवाहाटियाव थायोमोन होननानै मा जाहोननि थाखाय बेबायदि नंखाय बुंनाय नों आंखौ आं मा साननानै गाबोन गुवाहाटियाव थांनो ओंखारलाय लांबायमोन आं नों आंखौ बेबायदि थगायबाय थागौमोन होनबा गुवाहाटियाव दं होननानै आंथ' नों दङ होननानै बेसे आसा खालायनानै गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोन आं गाबोनो नाथाय नोंखौथ' आं दिनै बेयावसो मोनबाय आरो सोर सेंग्राया मानो खर'आव बुख' नोंखौ मा जागासिनो बेफोरो खर'आसो गुदुं जाबाय आंना सानै मा जागासिनो बेफोरो नों थगायदोंब्लाबो आं नोंखौ निमाहा होगोन मानोना आं नोंखौ मोजां मोनो आरो इसोरा नाय नोंखौ आंजों लोगो हमफिन होबाय आंथ' गुवाहाटियाव थांनायबा नोंखौ लोगो मोननाय नङामोन नों आंखौ मायबा मोनसे होननानै थगायना दोनबाय थागौमोन नुदोंना दा इसोरानो जोंफोरखौ लोगो मोनफिन होबाय जायखिजाया दा हाबिलाया मोजां जाबानो जाबाय फारसेनिफ्राय खिन्थानांगोन नोङो मोजां जाबोला आंखौ मानो थगायदोंमोन मानो बेबायदि खालायनाय नोङो आंखौ मोनफा फिनाय होनांगोन नों आंनो हाबिला बे आदाया जोंफोरखौ लाबोग्रा आदाया गारि गोनाङा अबाव थांगौबा आदाया थांबायसो खोमा गैया माथो बेयाव
बे आदाया आब' हाबिलाखौ सिनायखायोमोन। मा बे आंखौ गानना थांनाङा हाबिला, आं हारसिं जागोन होनना मानो गाबदों बियो बेबायदि? आंनि हाबिला होनना मानो गाबनायबा? आब' हाबिलाया दस आंनि सिगाङाव जेबो बुङाखैमोन। बे सेंग्राया मानो बेबायदि बुंबाय थादों आंनि हाबिला होननानै? अबाव थांगौबा? रायज्लायगौमोन आं। दहायबाबो बेयावसो जनाय बायदि मोनदोंमोन आं। आं बावदोंसोर' आरो गुमैखौ फन खालायनांगौमोन। नाम्बाराबो गैया, गोसोआव गैया आङो। मबाइलखौबो न'आवसो गारबोदों। गुमैया फन खालायबाय थादोंमोन खोमा दा। आब'खौ बेबायदि जादों होननानै खोन्थाहरनो हानांगौमोन आङो मबाइलखौनो लाबोफानो बावगारबायना। आं गुमैनि नाम्बारखौबो गोसोआव गैया। मा खालायनो दा आङो? माबोरै खिन्थाहरनो? हेलौ, मा जाखो रनि नोङो? फन हरबा फन थिखाङा, अबाव दोङो? अबाव दं नोङो बुंनायाबा? नोंखौ नेगासिनो आङो नै, हर जालायलांसिगोन, खोमसि जालायलांसिगोन, दाबो सफैयाखै नोङो। इसेबां बुंनांगौना आरो नोंखौ फंसे बाथ्राखौनो? अबाव दं नोङो? मानो दाबो फैयाखै? ना लोगोफोरजों अबावबा बेरायनो थांलायबाय? बुंखानाय बाथ्राखौनो आरो मा मानिनो नागिरा? गारि हामा जानायखायसो लिंहरदों आङो, दाबो सफैया। अबाव दं नोङो? फैदोंना फैयाखै? आयै, आं दा थांथ'नो हानाय नंला, आं हस्पिटालावसो दं। मा हस्पिटालाव थांदों? मानो? माबा जादों नामा? औ आयै, आंनि लोगो सासे माबा जादों, एसल्ट केस जादों, एक्सिडेन्ट जानानै हुस गैया माथो गैया जानानै हस्पिटालाव दं आयै। आं दा थांनो हानाय नङा। नों बारहुंखाखौ लिंहर आयै, बियो थांगोन, फ्रि जाबाय बियो। बेनिखायनोथ' नों मायबा जादों, नोंनि लोगोआ सोरबा मायबा जादों, नों फैनो हाया? नों खेबसे कन्टेक्ट खालायनानै इनफर्म खालामनो हाया नामा? एसेबां गोबाव आंखौ बेयाव नेहोबाय थाबाय। सोरखौबाथ' फैनो होगौमोन ना? मायबा मोनसे खालायगौमोन आङो। नोंखौनो फैगोन होनना नेबाय दङ। समनि बरबाद। ओरैनो आंहा सम माखासे ओरैनो थांगारबायना। खोन्थाखाया सिगाङावनो खोन्थाखानांगौ। आरो सोर लोगोआ मा जालायखौ? नोंसिनि लोगोफोरानो गाज्रिखा, नोंसिनि ग्रुपआनो गाज्रि। जानाय लोंनाय बुज्लायनाय, खामानि दामानिथ' जेबो गैया। बुज्लायनाय जानाय लोंनाय बेनोसै। सोर लोगोआ मा जादों? लोगो दे आयै आंनि, नों सिनाय मोना। दा नों फैला होमबा? माथो जायो? फैनोनो हायो माथो। लोगो आरो मानसि गैया नामा बेखौ नायनो गोनां? नोंहालाय मायबा जादों बे हस्पिटालाव थाबाय थानो मा दरखार? नङा आयै, आं थांगौमोन, नाथाय दा बेयाव रावबो मानसि गैया, गिदिर मानसि गैयानो। बारहुंखाखौ लिंनाय नोङो, बारहुंखाया थाङाबा आं थांगोन दे। दा बेयाव एसे इमारजेन्सि जानानै दङ। दे नोंसिनालाय बेनोसै। हाबिलाया हुस फैफिनना फैयाखैथाय? डक्टरनाव सोंहैनो र'। बे गथ' फिसायाबा अबाव थांखो आरो? बिफं जायो होननाया?